जों ताबुक कासुनाय रखनि कुनु डिसिजन नायक बुबाग्रा खनो सकबायनाय बुबाग्रा सकबायनो जों डिसिजनानै तब बिनि आसुक थाइनि बागि स्टेज रक जों रेडी खायतम खाताव जुदि इंटरलोगेटर इंयाखै रिटेन मायाखै जों आसुक नाय बुबाग्रा डिसिजन नाफायनो खनो सकबाय तब ताबुक जों स्टेज रक जत जागा रक ठीक खायतम खाय बुबाग्रा तो डिक्लेरेशन रजाक इंयाखै इंडिफिनिट टाइम नि बागि ब चायावै पूरा until that माने खायथाने बिनो सरि हंया पर हंगा स्ट्राइक अमन सिं जतन लगिरने बनो सारा तिरपनि जत तिरपस दफन लगिरने तागबो गोबां कल सपाय दङ बुरुन सिमे आसुगनाय हनि जतन सिंलाय दङ जतन रेडिंग लाइजाक गुगल लाइजाक जतन हंगा स्ट्राइक हायने बागि रूट ब्लैक खायने बागि हाथाय खतर तब ताबुक सिं क्लियरेंस मायाखो रूट ब्लॉक खायने खाया किन्तु खायनाय जुदि रिटेन मायाखै ताबुक नाय तंनाय लोकरकनो ताबुक तो बरक स्राय स्राय उंसुक याफान नङि तंनाय मानो जोंखि ताबुक आसाल हासालनि जों फायनाय ना फाया आमरनलाय नरक ताम सानाय जोंनो प्रेस मिनि बिसिङाव साख्लायनाय बुहुरु फायजांनाय फायजेगिया खोना प्लास खोना बुबाग्रा काहे दिबर प्रेस मिट खायनाय अ बिसिङाव सिजाकनाय नंगौ हांगे स्टेक खायनो थंतनिङो जत तंकासुं तंनाय लोकरकनो बबो हाय कग्र खसानानै नायदि जों ताबुक जराति प्रमोटर जेफुन सिं पार्टी चेम्पियन सिमी जों थान्दा काय कुनु जागा गुलमाल खायाबै सिनि कन्सियल राइट न नायो जों सिनि राइट मांखाय जों उनकिना थान्दा काय कुएबनो डिस्टर्ब खायाबै सिनि सिङरा आसुगनाय आइना सिनि मोटिव जों केबनो डिस्टर्ब खाया तब ताबुकले अ लास्ट टाइमले जों काहिसे कटर काइसा बुबाग्रानि बिसिंतै ब जेहेतु मिया जे नो वॉइस मेसेज खनामनि हांगार स्ट्राइक आनटिल डेट मनि खोनागोन दर बचायाबै थियासाक चायाबै तंना हांगार ब जुदि अ कगनि मते इंयाखै जे इंटरलोगेटर चंगायखै कारण कि इंटरलोगेटर चंगायनि बिसिंनि सिंसिनि डिमान्ड बम माने हिने आसे कारण कि आफु प्रोसेस इंसिनाय सिनि कन्स्टिट्यूशनल जे राइट्स जे मान थाय सकले रक अ इंटरलोगेटर चंबायखै अ एकेमिसा जे चंजांनाय बिनि बिसिंति सिनि जे कन्स्टिट्यूशनल राइट रक कग चेंजाकनाय आइस आपन तै किसा सागर हामबायरो सिनि कगबर मीडिया चैनल अपना जों विशेषकै सिनि सारा त्रिपुरानि सिनि जे त्रिपुरा रखना जों तिनो प्रेस मिट बाय जों तिनो जे कायसा नंनि मीडियानि बिसिंथि कायसा जों तिनो साखलायनो नायो जों सालकलक मारमै सिनि महाराज सिनि बरमगुनां प्रदोत किशोर बिनि नेतृत्व जों इंटरलोकेटर संनानै हनै जेता केन्द्रनि सिनि प्रधानमन्त्री हायके सिनि अमित शाह बरक जत मिलो सिनि महाराष्ट्र सामने जोंनो 27 तारिखनि बिसिंनो कायसा इंटरलोकेटर चंगै जे त्रिपुरा सारक त्रिपुरा हाव तंनाय रकनि बागै कायसा बंनि पार्मानेंट सलेक्शन हायके बंनि जे कन्स्टिट्यूशनल सलेक्शननि बागै जे कगरय इंटरलोकेटर चंनो तंमने ताबुक जरा चंना ते तिनि आखाना हनै तंनायै अबनि बागैनो जों सिनि महाराज नरक जत वॉइस मेसेज रकमान बायखिना जे महाराज अबनि बागै बिने आमरण अनशन तंनानि बागै जोंगा जागा बरमुरा फायै जागा नायलाय फैयो हायके थियासक जरा ब जागा बिनि जे सिनि जे इंटरलोकेटर चंजा सा पर्यंत ब अम हायके सायावै अ जागा आंदोलन खायन बागै जों सेंगो अमन बागै जों प्लेस दङ सिनि कन्टिन्यू दिनै जों प्लेस नायफिका खनान चिं आरो जों कायसा मन्चरक तांजानाय हायके अ मन्चनि बिसंग जों बाहाय खालायनाय अबन बागैनो जों तेनो जों जागा रक नायफियो अबनि बागै जों ताबुक प्रेस बिसिंतै बाहाय गोबां मीडिया रंग बिसिंतै जों तुक्ताके खानाय दङ इंटरलोकेटर चंजाखा हायके आनन्द मिश्राना अब हायरक मासिने कक खानाय दङ माने फेबा जों अबन बिसिंतै साना नायो चंजाकै जुदि दं हांकै जों ऑफिशियल डिक्लेयर याsak पर्यंत अम हायचिन आंदोलन दंनाय ऑफिशियल डिक्लेयर नि बागै जोंरो आंदोलन खालायते चिन ऑफिशियल डिक्लेयर दंनाय दबा स्राय इंसा पर्यंत जों माके चिन आंदोलन जारि दंनाय बागैना बिना जागा जों ओ जे आंदोलन खायन फायनायन फयो चिनि महाराष्ट्र जों जागा जे आमरण अनशन दंनाय हाके चिनि बेनि जे हांगार स्टेक दंना थांगा बाहायगि दंनाय अब सेफ खायन गय जों टोटली जों मन्त्र तानायनाय आबन बागै जों ताव जागा बदिनि सिमे र स्ट्राइक आसुनाय खोनाफानो खायमनो बा सनिफोन खायमनो जों नासिङि दङ जे थाइसिं खबर मामाखाय बुबाग्रानो जे आसामनि चिफ मिनिस्टार जे कल खाय सामानि ओंसिनाय हनै टे 2 days बिसिङाव 2 दिन बिसिङाव किन्तु जों नायो रिटेन कायसा जे डिक्लेरेशन बनि जे इंटरलोकेटर चंमानि
kaise paper le tong blo paper no sing puila naile ompore sing onusan khaini de khaya omo decision na hanai sing tobo tabuk jora sing stage of tangna boge pura jaga rang nai peke khana sini stage tangjang nai bubagra khana sokpaine bubagra kaise press meet khene di poro to phana sing sini sing toyar tongnai ready tongnai anytime jate sing onusan asung manan bagai sing place tongnai pura ready tonglai jak bubagra bo manjak phainai juri interlocutor o je chongjak salni bisingo ngyakhai বা কোনো ডিক্লেয়ার তাও তো বড় রুনাই তো হিন সাকা কিন্তু অফিসিয়াল স্টেটমেন্ট বা অফিসিয়াল কাগজ বংনি লিডার রংনি বা যে সেন্ট্রাল মিনিস্টার রংনি সিং নাঙ্গো হাই সং রেডি তংনাই যাতে সিং এনি টাইম আসুমান